आं टटेल 19 जन माने मेट्रिक पास जानायनो 0 करि माने रां होनाय जादों आरो आंबो इदिनोखा बायजोबनो लुबैयो लांजोबनो लुबैयो आरो हिनजावसा खुलुमबाय लोगोफोर जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट काजलगावनि मोनसेबाव आरो जोंनि बर'निनो मोनसे गोदान दखान जेरावहाय जि गस्ला लंपेन्ट उन्दैनिफ्राय लाना गिदिरफोरनिसिम मोननो हागोन गोदानै बेखेवदों मोनसे बे गोजोनथाव खौरां अपेनिंआ दिनै खालामबाय दा जागासिनो दं माखासे हाबाफारि दा रेमस कालेक्शन होननाय मोनसे स्टोर आरो बेबो रेमस कालेक्शननो गस्ला लंपेन्ट हाबि जाबि मोनगोन आरो दा बेयाव सिङाव फुजा होनाय मानाय हाबाफारि जागासिनो दङ नै ओमफ्राय ओरैहाय बेबायदि साजायनानै दङ नै दिनै अपेनिंनि थाखाय नै बेखौ जानायाव जों आगान होबाय दा गथ'फोरनि मोनो नै ओरै नायदो मालाबा लांफैनांगोन आंबो फिसाजोनो बेयाव जुथाफोरबो दं नै गथ'फोरनि जुथा ओमफ्राय मा ब्रेन्डनि सोदों बेयाव ब्रेन्ड माने एक्चुअली फार्स्ट कपि जाजोबो आदा फार्स्ट कपि आच्छा लाइक मानि कपि लिभाइसनि दं आच्छा ओमफ्राय बिदिनो पेपेनि दं औ दा बे टाइपनि दं आरो बर्थमान बारा इसिबां लाबोथ'वाखै आरो एसे थिखोगोन औ फार्स्ट टाइम नालाय थिगैनो दं जोंनि बर'फ्राबो बेबायदि बिजनेस सेटआप खालामबाय बिराद मोजां सापर्ट खालामनांगोन जोंनि मानसिफ्रा हाबफै बायफै बेखौनो आङो बुंगोन ओमफ्राय बे आइटेमा बांसिनानो चाइनिस आइटेमबो जाजोबो आरो चाइनिस आइटेम आच्छा गथ'फोरनिया माने चाइनिस आइटेमनो चाइनिस आइटेमाथ' नुखायो जों माने मेगनाव नांथावथाव मोजां प्रडाक्ट जायो आरो जायफ्रा बिदिनो चाइनिस स्टाइलखौ मोजां मोनो बुजिगोन नै बेफोरबायदि नै हौवाफोरनिबो हिन्जावफोरनिबो मोनो ना औ बेबायदि नै आरो बेयाव फैबावबाय जोंहा नै मेदाममोनाबो ओरैहाय नै बेखौ माबायदि मोनफैखो दानिया एकदम मोजां आरो उन्दैफोरनि गस्लाफोरखौथ' आरो बिराद मोजां मोनखायो आङो आंबो इदिनोखा बायजोबनो लुबैयो लांजोबनो लुबैयो आरो हिनजावसाफोरनिबो बांसिन फसायबावसिनो आङो किउट ना ओमफ्राय मेदाम माबायदि मोनदों मोजां बिराद मोजां जादों दखानाथ' हाइफायानो नंगौ नायफैनो हागोन बयबो दखान गोदान लांफैनो हागोन औ नंगौ बुंनो थाङोब्ला बेयो सिंफुं हटेलनि अपोजिट साइड होनजाबाय एसेल' खोला जायो दा बे रेमस कालेक्शन मोजाङै सेटआप खालामबाय आरो जोंनि बर'निफ्रायनो बे बिजनेसखौ स्टार्ट खालामदों सापर्ट खालामलायनांगोन दा गुबुन दखानफोराव माबायदि मोनो बेबायदिनो बेयावबो मोजां जिनिसफोरखौ मोनगोन सेलेक्ट खालामनानै लांफैनो हागोन नोंथांमोना नुगासिनो दं गथ'फोरनि आइटेम्स स्पेसियेलि चाइनिस प्रडाक्ट बेयाव मोननो हायो जोबोद मोजां आरो बेफोर गासैबो लाइना नैबे आदामोननि खानदाननि होनजाबाय आरो दा बिथांमोनखौ जोङो बाख्नायनांगोन बिथांमोना डेभेलप खालामदों आरो आखाइ होदों बिजनेस सेक्टराव जोंनि बर'फोरनि जानानै बिराद गोजोननाय मोनदों आदामोनखौ बेनिफ्राय मिथिदों नैबे आदायानो जाहैबाय प्रदीप बसुमतारी दा नैबे काजलगाव मिउनिसिपालिटिनि सिङावहायनो फ्राय नैबे बेंटल थांग्रा लामानि सोनाब जिनाखि लाइन दखानफोर हटेलफोर वाइन शप बेफोर बिजनेसफोरखौ फार्स्ट लिड खालामजेनदों आरो गावसोरनि न'खरनिफ्राय ना बिदा फंबाय साबसे होनदोंमोनलाय जोङो बिदा फंबाय 7 ओमफ्राय 7 जननि गेजेराव बे नोंसिनि आलदा भाग नामा बे न'फ्रा बिल्डिं भाग माने नै बियो बियादैया गाव बायनानै बानायबाय अके आरो बै दान्दिसे सिगां जे बैयाव दख'ना दखान औ बे कमप्लेक्सआ आंनि आरो बै एरियाया आंनो कमप्लेक्स आच्छा ओमफ्राय बेयाव बाजैया सासे हटेल होयो गेवलां हटेल बे गेवलां हटेलाबो आंनिनोमोन ओमफ्राय बिसोर बाजैनो सालायहोयो आरो ओरैनो जास्ट न'खर बिसोरबो सोलिबाय आंबो सोलिबाय सिगाङाव सेटआप खालामजेननाया मा बिजनेसमोन आरो आंथ' दासिमबो बे साहा दखान फुंबिलि सुइट स्टल जे साहा दखान दं आं 2002नि 1 जानुवारि खालि आङो बे दखानखौ होजेनदों बै समावथ' बेंटल लामायाव बिराद गाज्रिमोन 2-2.5 घन्टाजों बास गंसे मोनोमोन नंगौ बै समाव
खस्थ'यै सोलिबोदों मानो होनबा बै समावथ' बिदि बेबसा बानिज्य जायाखैमोन बुंनो थाङोबा बिटिसि एकर्डनि उनावसो जोंनि बे काजलगावनि बेबसाया एसे दावखोदों जों एसे डेभेलप जानो हादों आरो दा बेबायदिनो डेभेलप जानायजों लोगोसे आदाया समाज सिबिनाय खामानिबो मावदों दाख्लै थांनाय जेनाखि मेट्रिक परिखा बेखौ उथ्रिनो हानाय माखासे बर' स्टुडेन्टसफोरनोहाय नैबे आदाया माखासे अनसुंथाइ एबा सापर्ट खालामदों ना खालामदों दा साबेसेनो होनाय जादोंमोन टटेल 19 जन माने मेट्रिक पास जानायनो 10,000 करि माने रां होनाय जादों आरो 10,000 करि 10 जन फार्स्ट डिभिजन मोननायफोरनो 19 जन 19 जन गासै 19 जन फार्स्ट डिभिजन मोननायफोरल' ना फार्स्ट डिभिजन माने आं ओरैबायदि होनाय जादोंमोन आं परिखानि सिगां काजलगाव हाइ स्कुलाव गथ'फोरजों जिरायनानै जे नोंसोरो जेसेबांखि गथ'आ फार्स्ट डिभिजन जानो हागोन आं नोंसोरनो 10,000 होनाय जागोन नोंसोर मोजां फराय आं बे थुलुंगाखौ हैदोंमोन आरोखि बे हिसाबै काजलगाव हाइ स्कुलाव 8 जन जानाय जादों आरोखि माने सासे 7 जन फार्स्ट डिभिजन आरो सासेया आं होनदोंमोन जे स्कुल माने स्कुलखौ जे नोंसोरो बे स्कुलाव 10 बोसोर जाय फरायसाया फरायबाय फरायसुलिया फरायनानै बियो थार्डबो जानो हागौ सेकेन्डबो जानो हागौ फार्स्टबो जानो हागौ माने बिनि आखल आखुआ जाहाथे जाय साबसिन बेनो आं 10,000 होगोन होननायाव बिसोर सासे गथ'सा हिनजावसानो मावरिया गथ' मोजांनो बे मानसिनोबो आङो 10,000 होनाय जादों ओमफ्राय धर बिवेकानन्द केन्द्रीय बिद्यालय प्राइभेट इंलिश मिडियाम आं बिसोरनो माने धर फार्स्ट रेंकनिफ्राय बेथ' प्राइभेट हिसाबै माने जाय मानसि टप 4 आरोखि 3 हाइस्ट मार्कनो होनाय जादों आरो उपेन्द्रनाथ एकाडेमि जे काजलगाव बर' मिडियाम दं प्राइभेट बिसोरनो टप 4 3नो होनाय जादों आरो सबाइझार हाइ स्कुलनिफ्राय माने आंनि दखाननिफ्राय एसे गोजान हिसाबै आं बेखौ सासेल' सायख'दोंमोन जाय हाइस्ट बेनोबो होनाय जादों आरो बिलासपुर मनसुरिया होननाय साइन्स मिडियाम बिसोरनोबो सासे होनाय जादों आरो बेजों लोगोसेनो जोंनि गासै चिरां डिस्ट्रिक्टआव हाइस्ट माने सरकारि माने जोंनि हाइ स्कुल माने हाइ स्कुलाव जाय पास जादों क्लास 10 हाइस्ट मार्क सासे बांगाल हिनजावसा बेनोबो आङो 10,000 होनाय जादों जोबोद मोजां बेजों लोगोसे आङो बिनि उनावबो गोबां साथाम साब्रै बा एसे कয়েকজন मानसिया लेखा बायनो बा ड्रेस बायनो थाखाय फैनायाव आं बेखौ पार्सनेलि सोरनोबा ड्रेसखौ बायना हरनाय जादों आरो सोरनोबा ड्रेसनि थाखाय फैसा हरनाय जादों आरो सोरनोबा लेखा दखाननिफ्राय डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनानै लेखाखौ मा नांगौ लांहोनाय जादों